मोस्रोमागै बे लाफाथिखौ खिन्थु आङो सोगजाथारबाय दे। आंबोथ' आब' बे लाफाथि आब'आ ओरैनोबाबो मानसिया थिग नङालै। सिगांथ' जोंफोरखौ इसेबो मोजां मोनामोनसै। जेब्ला जोंहा आब'आ मुफुर अरनायनिफ्राय बासायदोंना बेनिफ्रायसो। नङाबाथ' बिबारि आब'खौथ' थिगसे रायखायोमोन नुबानोखि। ये बिदिसो होमबा? औ बिदिसो गायदे आब'। नङाबा जोंफोर गामियाव सिख्लाफोरा मोजां गोजायानो माबा बिसो बोरैबा टाइपनि एसे। रायज्लायनायफोराबो बोरैबा उथिया रखम। बिदिनो गायदे आब' नों मिथिगौना बियो जोंहानाव मायबा जानो लुबैबासो फैयो जोंहानाव मोनजायोना। नङाबाथ' बियो जोंहाखौ देनजार मुगैखायोमोन सिगाङो। जोंहाखौ मुगैयोमोन जोंहानाव फैनायानो थाङामोन बियो बारा मिथिबायना। खायफाथिरा बिदिनोथ' जोंफोर सानफ्रोमबो बिदिनो बिखौ सिआइडि खालायनांगोन। जों दा जायखौ सोख खालायदोंना बेखौनो फिसा खालायग्रोनांगोन माने सिआइडि खालायग्रोनांगोन। बिखौ बेफोरबायदि सिआइडि खालायबाय थाबासो जोंफोर उनाव मोनथिलांगोन नंमारगौना नंमारा। जागोन दे गायदे आब'। थौ बिबारि आब'जों एसे रायज्लायहैनि। थौ। आबा फोजोंसार बेफोरखौ मा खोनादों आङो? मा खोनाखो? मा खोनाखो? नोङो नोंनि मबाइलखौलाय मानो दैयाव गारहरनांगौ? एसेबां हाजार थाखानि मबाइल 16,000 मानि लादोंमोन। ओरैनो मोननाय रखम मोनदोंमोन नामा नोङो फ्रियावनो? आयै हागौ आंखौ निमाहा हो। आयै आं मा खालायबावनो दिनै बे मबाइलखौ दिहुनबानोखि आं बिबारिखौल' गोसोखांबाय थायो। बेनिखायनो आं मबाइलखौनो गारहरदों। आबा बिदि होननानै नोङो दैयाव गारहरनांगौ आरो मबाइलखौ? नोङो आंनोबोथ' होनो हागौमोन ना बा लैथोसिनोबोथ' होनो हागौमोन ना। दैयाव गारनायनि जेबो गोनांथियानो गैयामोन ना। थै मानो बेफोरबायदि खालायनांगौ देनाय? दाथ' आरो गोदान मबाइल बायनांगौबा कत' फैसा नांबावगोन हाजार हाजार। आयै नोङो जेबो सिन्था खालायनाङा। आंनो मबाइल नांला। आंनो लाइफआव मबाइल नांला आंनो। हिनजावबो नांला होननानै बुङाखै माने नोङो? आयै नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों। आंनो लाइफआव हिनजावबो नांला, गार्लफ्रेन्डथ' लाखालायानो आंनो हिनजावबो नांला। बे बुहुमाव सासेबो मोजां सिख्ला गैया आं मिथिबाय। इसोर भगबान मा खोनानांगौ मा खोनाखो आं दिनै? एथ'ग्राब गिदिर बुहुमाव मोजां मानसि थायालासिनो थागोन आरो मोजां सिख्ला? मोजांबो दङ गाज्रिबो दङ आरो। बे बिबारिया गाज्रिबानोखि बयबो सिख्लायानो गाज्रि जागोन आरो। थेवब्लाबो आयै आङो रावबो सिख्लाखौनो फोथायनो हानाय नंला। खेबसे बिदि जाखांनायनि उनाव फिन खेबसे आरो फोथायनो गोब्राब जायो आयै। बिदिबालाय मा जाबावनोलै? ओमफ्राय नोंखौलाय बिबारिया फन हरफिनदोंना हरफिनाखैमोन? हरदोंमोन, मानो हरा जानो, हरबायानो थादोंमोन। ओमफ्राय आङो रिसिभ खालायासै। रिसिभ माने खेबसे खालायदोंमोन, ओमफ्राय बिदि नांज्लायनानै बेखौ आङो ब्लक खालायना दोनखादों। आरो गुबुननि मबाइलजोंबो खालायबाय थादोंमोन आंखौ। ओमफ्रायलाय मा बुंनाय? मा बुंबावनो आरो बे थकेबाजालाय। नङा होनना बुंगोन आरो, मालाय सोरनि एरसोन सिनायनोनो हायानो। होमबालाय नङाबोथ' जानो हागौ ना, मोजाङै रायज्लायनो हाया आरो नोंसोरो? मानो नङा जानो आयै, आंखौ नेरसोनानो लोगो मोनथारबाय। बिबारिनि फट'खौनो दिन्थिथारबाय बियो आंखौ। ओमफ्राय दा नेरसोनालाय रायज्लायोना रायज्लायानो बिबारिजों? ओहो रायज्लायला आयै, बिनोबो नाङानो बेफोरबायदि थकेबा सानै साथाम गोसोथोग्रा मानसि। रायज्लायलानो? होनबा जाबाय आरो आबा। नोङो मोजां जाफिननो हाया आरो बिबारिजों? मा होनना बुंदों नोङो आयै? मोजां जाफिननांगौ आं बेजों? माथो जानोखाय? हाबाथ' जाहैयाखैना बियो नेरसोनजों। हाबा जानायबासो बेलेग। दाथ' बियो दाबो सिख्लायैनो दङना। दा नोङो मोजां जाफिनदो आबा। आबा खोनासं, बेफोरबायदि एसेबां धोनि सिख्ला नोङो अबाव भागोआव मोनबावनो? एसेबां करोरपतिखा बिसोरहा। आयै माबायदि खोथा बुंदों नोङो? आङो फैसानि लभिया नङा आयै। आङो फैसानि थाखाय बेफोरबायदि थार क्लास सिख्लाखौ गोसोथोनो हाया। बैलाय मानो बुजि मोना बाथ्रा बुंबाबो? आयै खेबसे नाङा होनना बुंबायना, आंनो नांला मोनथिबायना, लाइफआव नांला। आरो लैथोश्री, नोंनाव बिबारिया फन हरबावदों नामा? हराखै, बै दाख्लैफोरसो हरबाय थादोंमोन, दा हराखै।
बिबादिनि नाम्बारखौ दानो ब्लक खालायना दोनलै थोस्रि नङाबा खिन्थु मोजां जानाय नङा जागोन दे खालायगोन दानो खालाय मोनथिबायना जागोन दे खालायगोन इसोर माथो गथ'आनो बोरैबासो जालांगारबायहाय औलै गादावरि आयं आंथ' माबा फोजोंथारा दाखौ माथो होनोनो गिग्रा जाबाय बाथ्राफोरखौनो माबा खेंख्रा-खेंख्रासो बुंग्रा जाबाय औ गांजेमा गोसोम रानि नंमारगौबो दे आलु फ्राया मोनबाय आब' मोनबाय र' होमबालाय बे मैथाखौ सायखांनानै आङो संनोसै नाजों बा नोङो संमारगोन आरो आब' औ मा जानोखाय संगोन दे आङो दे अब्लालाय संबानो जाबाय ओमफ्राय नाया सायखानाय न' बिबारि आब' सायखानाय दे नाया आजिखालिलाय माथो ना बेफारिफोरा सायना हरखायो औ हरो हरनायालाय होमबा सुनाय टाइमाव मोजाङै सुबानो जागोन दे औ आब' बा ओंखाम ओंख्रि संनो थाखाय लाहार फाहार खालायगासिनो नामायोलै आब'मोनालाय औ गायदे आगै ओंखाम आरो आलु फ्राया मोनबायानो ओमफ्राय आब'आ मैथा आरो ना संनो नागिरदों बुवा दे सं जोंफोरा मोनजाबानो जाबाय ओमफ्राय मा सिआइडि खालामनो थांनाया मायबाफोर गम मोनदोंना औ आब' सासे मानसिखौ जोंफोर एसे सोग खालायदों सोरखौ गायदे आगै सोरखौथ' सोग खालायबावनो बै लाफाथि आथोन फाख्रिखौ खालायदों आरो लाफाथिखौ माने बोरै मिन्थिखो नोंसोरलाय माने बोरै सोग खालायखो माने जोंफोर एसे रायज्लायनायफोरखौ खोनादोंलै माने नाम्बार गोदान बानायनाबाबो फन खालायथारगोन बिदि जाबाय थादोंमोन मोनथिला दे आरो होमबा बिनि नामै होमबालाय जानो हाया मानसिया माबा आथां खिथां नंमारगौबो जानो हागौ दे नोंसोरखौथ' ओरैनोबाबो सैखायामोन न' दासो मिसाखौनो गोदै फैसोयो औलै मोनाबो मोनजायो नालाय आसुरित थेवब्लाबो मानो बेफोरबायदि खालायनांगौ देनाय नङाबो जानो हागौ देनाय लाफाथियाबा थेवब्लाबो जुदि नंमारगौबा मानो बिदि खालायनांगौ बियो आं गारा बेखौ मानसिखौनो थिग मोनखाया आङो बोरैबा आथां सिथां थंगालि बंगालिखा ओमफ्राय र' जोंफोर दा बेखौ माबोरै हमनो हागोन आब' हागोन नों सिन्था खालायबाय थानाङा जोङो सानफ्रोमबो सिआइडि खालायनो थांबाय थागोन मात्र जोंनो मबाइल नांगौ दा मबाइलखौ लांफानांगोन जोंफोर सानफ्रोमबो बेथ' जाब्र'आ हारसिं रायज्लायोलै क्रेक गोनां रखम एकदम बेखौ सिरि भिडिअ थिखांखुमाना लानांगोन रायज्लायनायखौ औ नंमारगौ दे गायदे आगै नोंसोरो एबारनिफ्राय मबाइल लांग्रा खालायदो सानफ्रोमबो गामियाव ओंखारलांबानो औ जागोन दे आब' र' नङाबा मोनसे खामानि माव मा खामानि आब' नोंसोरो लाफाथि लाहानियाव थां ओमफ्राय थांनानै बेखौ फन खालाय होमबाना बिना मबाइला गाबगोन ना रिंटना नंमारगौबो दे बिबारि आब' बिदिनो खालायनांगोन र' ओमफ्राय मोनसे आइडिया मोनबावदों आङो नोंसोरो सिगाङावनो लाफाथिनि मबाइलखौ बिग्रोना ला फट' नायनो होननानै ओमफ्राय मबाइलखौ सासेया लाखांनायनि उनाव ओमफ्राय सासेया सिरि फन खालायखुमाबानो जाबाय आरो जोंहानि मबाइलजों जागोन दे आब' बिदिनो खालायगोन थ' होमबा मोजाङाखै थांलायनोसै बिसानियाव औ आब' जुदि लाफाथि मारना गारा आं बेखौ लोगोफोर मोनसे बाथ्रा बुंनि दा आङो जा स्ट'रि बानायबाय दं बे स्ट'रिया रियेलाव जामारदोंमोन आरो ना माने दा लाफाथिया बिबादिनि मुं लानानै नेरसोनजों रायज्लायाखैमोन होनबा बे काहिनिया रियेलाव जामारदोंमोन आरो ना लोगोफोर गुबुन रावजोंबो जायाखै आंजोंनो जादोंमोन लोगोफोर माने आंहा सासे बेस्ट फ्रेन्ड दङमोन आरो ना बेसेबा उन्दैनिफ्रायनो लोगोमोन जोंफोरो ओमफ्रायथ' आंनि लोगोआ दा आंनि मुं लायै रायज्लायबाय थायोलै सेंग्राफोरजों माने आसुरित आरो ना आंथ' जेबो फात्ताखौनो मोनामोन ओमफ्राय उनाव आरो बिदिनो मोनथिलांदों आरो ना आं माने आसुरित जादों आरो ना दा कार्टुनाव बिबारिनिया मोजां मोननाय दङ दोनाय ना नाथाय आंना रियेलाव मोजां मोननाय गैयामोन आरो बिदि खालायनाङा न' लोगोफोर बिदि मालाबाबो मालायनि मुं लानानै सेंग्राफोरजों रायज्लायनाङा बा सिख्लाफोरजों रायज्लायनाङा हामाना बेफोरबायदि खालायनो दा आङो लोगोनि मुंखौ लाथ'ला दोनलाय मालाय हाबाबो जाबाय आरो सासे हौवासाबो मोनबाय थेवब्लाबो लोगोफोर आसुरित आरो ना एसेबां बेस्ट फ्रेन्डआनो बेफोरबायदि खालायो आरो ना थेवब्लाबोसो आङो बेखौ निमाहा होबावदों मालाय बाखिजानि निमाहाखौनो होनाय नंलामोन खोना आं आरो होबाय आरो ना जा जाबाय होननानै उनाव आरो गावगायानो बिदि लाजि मोनलांदों बेनिफ्रायनो आंखौ फनबो खालायला आंबो खालायला दा गैला जेबो रिलेसन गैला
लोगोफोर खिन्थानायनि थाखाय गाज्रि मोननाङा दे माने आं खिन्थानो लुबैबाय नालाय खिन्थाबाय मानो होनबा दाथ' नोंथांमोनाबो आंनि फेमिलि जाबायना फेमिलिफोरनो खिन्थायाबा सोरनोथ' खिन्थानो नङा होमबा लोगोफोर दे अब्लालाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालायथार दे थेंक इउ भिडिअआ जोबजोबाखै दे ससे दंबावो लोगोफोर नायलांबानो जाबाय ओइ लाफाथि थांसै आङो माबा गाइखेरखौ फुदुंना दोन दे मोनसेबो टेनसन जागासिनो आंसो मोनथिगौ बालनि गाइखेर साइखेर आंनो फुदुंलांनो हाया नामा गाइखेर लखौ आंखौनो लामा नायबाय थायो नैलाय आं मोनथिखागौनो नों बिदि बुंगोन होननानै मोनसे खामानि मावखाया थिनबाबो बादुलिलि बेथो बेफोर मानसिया देनां हौवानि न'आवबा बोरै मावना जाहोगोन हौवानि न'आवखाय मावना जाहोनो हागोन खोना बिमानि न'आव हले मोनसे खामानि मावना जाहोनो हाया नै नुवाखै माने बिमाखौनो मा रखम बुंखायो मा जाबावगोन बे सासे गथ'जोंबो सिन्थासो जालायलाङोलै आंहा आयै गाइखेरखौ आं फुदुंगोन दे थांदो नोंहा गोबाव जागोन अबावबा दे होमबा आंनि आइसना फुदुं दे जागोन दे आयै आं फुदुंना दोनगोन अबाव थांनो नागिरदों आनै मोस्रोमसो माथो बेंकआव थांना फैनि र' हा ओमफ्राय आलासियालाय मालाथो फैनाय सप्तासेसो जाबाय आनै दे आइ पुथिखौ जिरायनो होनाय दे होमबा नोंसोर थाथ' दे आं थांसै र' दे थां मोस्रोम आब' फै जिरायफै मा खबर आब' दंथ'यो दे मोजाङैनो नोंनियालाय आंबो मोजाङै दंथ'यो दे आब' ओमफ्राय लाफाथि आब' दंना गैया माथो नुवाखै दङ उन्दुना दङ बियो जोंखौ फैदों होननानै खिन्थानाय जागोन दे आङो लिंहैनि र' थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बिनि नेक्स्ट पार्टखौ दायो बेलासियाव नुनो मोनगोन बेलासे माने बेलासिद्रायबो नङा 3टा बाजियाव होगोन आङो आपल'ड नोंथांमोना 3टा बाजियालागै नेबाय था दे 3टा बाजियाव नुगोन दिनै माने आङो सानसेयावनो मोननै भिडिअ आपल'ड होनो सानदों लोगोफोर नोंथांमोना नायदे आङो खेबसे लागिनो गोलाव खालामनो हागौमोन भिडिअखौ नाथाय नोंथांमोनाथ' मिथिखागौआनो आंनि मबाइला एसे क्रेक गोनां माने भिडिअखौ गोलाव बानायबा बांद्राय हें जायो आरोना लोगोफोर दा मबाइलखौ एसे फुथुना दोनथ'नि र' लोगोफोर एसे आराम खालायथो एसे रेस्ट लाथो ना खामानिबो मावबाय नालाय बेनिखायनो मेंबायबो आरोथ' गोबां खामानि मावबावनो दंबावसो बेनिखायनो एसे फुथुना दोनथ'नोसै एसे आराम खालायथो रेस्ट लाथो ना लोगोफोर दायो बेलासे 3टा बाजियाव आपल'ड होगोन दे लोगोफोर खिन्थाना दोनखाबाय दिनै मोननै आपल'ड होगोन आङो दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दसे सम